종 점프 힐스니 옹예 디프라모타 파티 아테 YTF니 디프라모타니 워리어스라 옹예 뭐 प्रेस मा खाइमानो कारण के माहिंखे 20 गां फाइने डिसेम्बर 5 तारियो चिनी महाराष्ट्र नि राजबारी न गेराव खेना हिए जरा चिनी साराते पनि ताखु चिनी जनजाति मोर्चाराव आबिदे हेब्राम गेराव खेना हिमने चों बारी खिनास्तियो चों निंदा जानायो चिनी महाराष्ट्र बोले 184 जनानि राजबंशनि दिनिफोर उन्थै जों जत बिनिम सारौसे साराति परा ज जों 봉태바라 쑥레 이니노 BJP 파티 케토네 봉토 कांग्रेस खेने 봉토 CPM खेने 봉토 কিন্তু তিনি মহারাষ্ট্র তিনি ভাঙি 정도 더 তিনি খাফাঙ্গ 좀 시스라우레나 근데 তিনি তাকু জনজাতি মোর্চা কেন্দ্রনে 좀 বডি হেকাও হাইয়া마 사마로는 좀 베닌 다랄 베니랑 확보자 룩 키에 팡어베 키에 베닌 다랄 베 키에 বডি 키치니 라자 부바라노 राजबारी गेराव खेनाय हिमो जों बारी बारी खिनास्तियो जों जम्पू हिल्स तिपा मोथा पार्टी हुए जिनि बो प्रेस पिंगा फेमन कारण बनो सारा तिपानि बीजेपी जरा जनजाति मोर्चा केन्द्रनो बमिसिस माध्यमिय जों मासिरिनसे नां जदि डिस्काउं नानि हिम्मो नानि क्षमता जदि तंखे जिनि बोबाग्रानो नां 5 तारिख डिसेम्बर डिस्काउं फाइनाय बरो राजबारी गेराव खेनायके जों नांनि जरा बीजेपी नि एक प्रेजेंट बर्तमान सरकारनि एमएलए जरा तनाय एमडीसी जरा तनाय मंत्री जरा तनाय ब्रांडबो जों तिपा मोथा पार्टी हुए ब्रांनि न जों गेराव खिनाय जिनि बुबारनो जदि गेराव खेमिंखे जोंबो गेराव खिनाय हिए नानो जों मासिरियो कारण मामिंखे जिनि बुबाग्रा जतनि मफा जतनो माया खिनाय इंखे तिनि ट्राइबल नन ट्राइबल उंथौ जे धर्म फो निनी हिंदू क्रिश्चियन मुस्लिम बुद्ध जे कुनो धर्म खेने फो सारा तिपानि तिपा साथया सुदु वाइसा मुस्लिम जतनो बुं माया खे दङो केहानि बिरुदि बुं सामुं थाया जिनि माइमार जिनि माइ थाया से बुं जत तिपा साराव 20 कामो थाङि द्रौनन पान्दासे बुं फाइ खे दङ आबोन फाइ फेमन न नाइसले तिनियो जरा ताखु जनजाति मोर्चाराव जिनि बुबागानो गेराव खेनाय हिमो जों बारी बारी खिनास्लियो जम्पू हिल्स नि तिपा मोथा पार्टी हुए बा वारियर्स हुए बारे के जों बॉडी के